आं सानो बेबायदि जेबो जाया आरो बिजेपिया बेबायदि जेबो एजेन्डा गैया आरो बिजेपिनि माने गोजौ लेभेलनिफ्रायनो जेब्लायबो बिटिसिखौ मदद होबोबाय थादों दथि सिदुल हिसाबै आरो जेरै बेखौ गोख्रों खालामनांगौ बेनि थाखाय आरो बिटिसिआव जिहेतु बिटिसिनि मानसिफ्रानो इलेक्सन गेलेगोन, देरहागोन, सरकार जायोब्ला चिफ इएम जागोन, बिसोरनि बाथ्रा नङाब्ला रावबो जेबो खालामनो हाया। गतिके आयेना आयेन आरो बेखौ आसाम आयेन आफादावबो जेबो खालामनो हाया। गतिके दथि सिदुलखौ रावबो बेबायदि खालामनो हाया। जोङो दथि सिदुलाव होनाय गोहोफोरखौ जों मोजाङै मावफुंलांबाय थाब्लानो जेबो माने उसुबिदा गैया। जोंहा दिनै दथि सिदुलखौ लानानै खामानि मावनाय बेलायाव गोबां हारि माहारिफोरनि माखासे अजदफोर फैबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनहा मोनसे फोथायथियाबो गैयै जालांबाय थादों जे इयुनाव जोंनि मोनथायफ्रा गोमागोन नामा। ओंखायनो जोंनि बिबाना बेयावबो फैदों बर' सुबुंफोरना जे जों बिसोरनो मोनसे फोथायथि होनांगौ आरो जायफोर जेंनाफोर मोगा मोगि जाबाय थादों बे जेंनाफोरखौ जोङो बोरैहाय बोस्रांनो हायो बेनि थाखाय जयैनो सानलायनानै सावरायलायनानै जोंबो खामानि मावनांगौ। खारन जों दा बर'फ्रा बड'लेण्डनि खुंगिरि आरो माने मोनसे हारिया जेब्ला खुंगिरि जायो अब्ला गुबुन गुबुन हारि माहारियाबो जाहाथे जौगाखांनायनि बिथिङाव खुनु हेंथा फैया बेखौबो जोङो नोजोर होनांगौ, खुनु गोजोननाय गैयै फैया। आरो नङाब्ला जों जेरै आसामाव थानानै गोजोननाय गैयैनि थाखाय सोमावसारदों आरो सोमावसारनानै दिनै जोंनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आसामनि मानसिफ्रा गोसो गैयाब्लाबो दथि सिदुलखौ दानानै जोंनो जोंनि मोनथायखौ होनो गोनां जादों। बेबायदि बड'लेण्डनि सिङावबो गुबुन गुबुन हारि माहारिनो माने माब्लाबा बेबायदि सरकारा माने आरोबाव आलादा बिसिनि थांनानै थानायनि थाखाय हयथ' बेबस्था खालामहैनांगौनिबो माने मा होनो मोनसे आबहावा फैनो हागौ। गतिके जोंनिनो बिबान दा जों मोजाङै खुंनांगौ बड'लेण्डखौ आरो बड'लेण्डनि गासै नोगोरारिफोरखौनो जों नायनांगौ। जोंहा बर'नि राव हारिमु थुनलाइ गावनि सिनायथि बेखौथ' जों मावनांगौ आरो गुबुनफोरनि बेलायाव बिसोरनि जौगाखांनाय बिसोरनि थांनानै थानायनि बायदिसिना राहाफ्राव जाहाथे बिस्रा हेंथा फैया। मानो होनना बुङोब्ला बिस्रा जों बायदि राव हारिमु थुनलाइनि थाखाय साननांगौ गैया, गिनांगौ गैया। खारन बिस्रा गासै भारतावनो माने बिस्रा माने मा होनो गावसिनि राव हारिमु बेफोरखौ खोमथायै गायसननानै दङ। नाथाय बिसोर जोंनि जायगायाव लुबैयो कि डेभेलपमेन्टनि बाहागोखौ जाहाथे बिसोरबो मोनफायो, बिसोरनि एलेकायाबो जाहाथे डेभेलपमेन्ट जायो। बेफोरखौ मोजाङै नायलांबानो आं सानो बेबायदि जेबो फैया आरो बड'लेण्डनि थाखानाय गोहोखौ जुदि जों बाहायो बिनि गेजेरजोंनो जोङो बड'लेण्डनि रैखाथिखौ खालामजोबनो हायो।